2023 हास्टेव एसेम्बली चौमारी इंगै लाई थांनाय बिसिबा हापांसावै थांनाय बीजेपी पॉलिटिकल पार्टी ताकलाय बिसिव बाहाय नहाय बीजेपी पॉलिटिकल पार्टी रक चौमारी कपलाय इंगै हास्टेव हापां खाका यागुलो सालताम रमै एबा हापां कतालनि पुइला एसेम्बली बाजेट सेसन खलायका एसेम्बली कक्सापनगो चौमारी कपलाय इंगै जुदा जुदा एमएलए मंत्री आकसं एबा बीजेपी तिप्रामथा सीपीआईएम कांग्रेस आकसं कक्सापनगो थाङै निनानि बिनि मानथाय गामियामसे हामक्राय बेबाक फाइसिङो खरांथि सालायका गोबांमा थोंरों बदललक फियालुकरक बीजेपी पॉलिटिकल पार्टी रक्सि चौमारी कपलायङै हापां खाजाक ताबुक एसेम्बली कक्सापनगो बरकनि मुसुं तैनो अंनाय बरकनि ककनो केबो नरमांगला अर कक्त मांखा बीजेपी नि खरकसा एमएलए जादवलाल देबनाथ 55 बागबासा एसेम्बली गोबांमा थोंरों बदलनि मंत्री एबा एमएलए रकंके निनि आनि मानथाय गामि हामक्रायनि फाइसिङो एसेम्बली कक्सापनगो खरांथि सालायजाक एमएलए जादवलाल हिंके जों नगै मानखा दादाक सिदाक सिनि थानि मांप्लिबो दङो ब हिंके ब मोबाइल नि क्रोम ब्राउजार खुलगैसे नायमाया भिडिअ सिद्रा भिडिअ हामिया भिडिअ नायाखै ब तंथगै तंजाक एसेम्बली कक्सापनगो अबो द एमएलए जों मनो द एमएलए हिनि चंगैनानै बरक हाय एमएलए रकनो नों आं चेराय बोसा बोरै बोसा रकनो रांगरिनि लोक फुनगै सामुं सिद्रा तांनाय रक रमफ्रेनानि चाय तंनाय रक अबा हाय एमएलए रकनो पंखा बीजेपी नि खरकसा एमएलए जादवलाल देबनाथ 55 बागबासा एसेम्बली नि हाय एमएलए तंखा के सिना हास्ते तिप्रा डेभलप देंनो ग्रानि फासिङो वानसो जाक्ति देंनो लोकरम थाने अबो सोंमं नरक साहारो बायदि दर कमेन्ट्स खलायदि सापर्ट नांगौ ताबुक फायदि जों दादाक सिदाक ब एसेम्बली कक्सापनगो थाङै बतामो खलाय जों आबुनो नरनो दादाक सिदाक फनुगानो एबा नायलायानो Following members for the period until a new panel of chairman is nominated. সদস্য পদে অনুরোধ করছি ভাইস প্রিন্সিপাল দাবি